राजा नोंथांमोन दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय नै नायनानै नुनानै मिन्थिखाबाय औवा सिंखावगासिनो दङ ओरैहाय नै आमाय बेयाव मा मावनो नागिरदों जोङो रायजोनि हाइजें गायनो नागिरदों हाइजें ने गायथ'वाखै दा गायथ'वाखै आच्छा रेडि खालामग्रोनायसै ने रेडि खालामना लानोसै आच्छा नै औवा सिंखावदों आमाइमोना हाइजें गायनायसैनो देग्लाय बेसेबां मोनदों होनदोंमोनलाय आमाय 40 मन फैसा बेसेबां जाखो 50 डेन्जार खादा आरो एबारनिहालाय बांसिनसोबाव ने एबाराव बांसिन मोनगोन दा आमाय आच्छा जोंनि फंबायफ्रा नै खामानि मावदों नै मावथि गोजा माबायदि मोनदों फंबाय एसे मोजां मोनदों सान्दुं गोसा लाबोने औ ज' मावनायनि दा इन्टारेस्ट मोनदों औ बरिया बरिया हाइजें मावगोन होनदों नामा ने औ बेखौ गायोबा बैयावबो दं दाखासे बेखौ गायगोन आयौ ओरैबायदि बेसेबां बिगा जागोन आइडिया बिगासे थानाय आच्छा नै ओरै मावगासिनो दङ जोंनि फंबायफ्रा नै फंबाय गोजालै जोंलाय बोरायबाय जाहैबाय ने औ नोंस्रा हिन्जाव लायोना लायाखै नोंलाय लाबाय साबेसे गथ'फ्रा सासे आच्छा साब्रै नालाय मा बिहामजो मोनबावनोसै लागा बिहामजो मोनोब्लाथ' अमा फेन्दासो हरनांगोनसो उल्था ঠিক আছে गोबावसै नायनि एसे माथो सेंग्रानि नुयो एसे नायला नोंगौ ने डेन्जारलै नै सिंखावनाया जाजोबो ने कारेक्ट आयौ इदि होनखासै ने नोंबो लाबाय आदा लाथ'वाखै पास बोसोर आच्छा नों लाला आंबो लानोसै औ आंबो लाथ'खाखै नालाय बेनिफ्राय जोङो फंबाय हिन्जाव लाबायना लायाखै नोंलाय नागिरनांगौ थगायखोना माखो गासिबो लायाखैल' होनदों माथो नागिरनांगौ आच्छा होद आंबो मोनाखै मा नागिरनाय रांलाय आंबो मोनाखै नै ओरै बेरा हेबदों नै बेरा माबायदि मोनदों गोसोखौलाय नोंलाय मोजाङानो ने आच्छा ज'नो मावगासिनो दं नैयावहाय हासार गारफैजोब्बाय नायनो हागोन नै आच्छा 2 लाखा लब माने रायजोआवबो नांगौ नालाय ने बेनिखायनो मावखानांगौ कारेक्ट हासार गारजोब्बाय नैयावहाय औवा लाबोबाय नै सिंखावगासिनो दङ जोङो रायजोफ्रा ग्रोनल' मावगासिनो दं ओरै नै बाथाम सैगासिनो दङ खुन्थिया सैगासिनो दङ नै ज'नो आबौ माबायदि मोनदों दा गोसोफोरखौलाय मोजां दा आच्छा हाइजेंनि ने आगुन लालाय आब'आ माबाफोर बुंनो गोसो दं नामा औ गखाया गावसोर फैसामा देहा खलिले ना हनै दानस'नाय गैया इयो थफ्लेटसोखा बेखौ रायनोला दानालै आं थफ्लेटसोखा इयो इदिट खालामनाय गैया इयो थफ्लेटखा
नंमारगौसो नामा ब्राबो जागोनलै होनलाय नै ओरैबो सैगासिनो दं बेथ' नारें गोदैनि नङामोनलै माबा सानजाहानिसो मानसियानो मोजां जादों दे गरमनि गरम फैनाया थिगैनो दङ नंगौ आच्छा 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 थिगानो दं नै होद आमाय आमाय नोगोद दुखु मोनदों आं नोंखौ अयथासार दुखु हांमा थाबाय आं नोगोदनो सेस नोंनि हाबाखौ जानो ओरैबायदि गोसो दंमोन आं आयै हाल्ला अयथासार गोसो दंखायोमोन आं मोसानो आं खेबखायोमोनरा ओरैबायदि मोजां मोजां सोंगौमोन आङो माने आमाय दा नोंथ' सेकेन्ड नालाय लानाया गदाय होनो ना माने इदिखौ बर'आव गदाय लाबाय नालाय निफ्राय दा फर्टि ने गोसोफोरखौ दा गदाय लानानै गोसोखौ माबायदि मोनखो आमाय मोजां आच्छा गोसो रंजा बाजानो दुखु सुखु जेबो गैया दा आं सोरनिबा मबाइलावसो ससेल' मोसानाय नुदोंरा ओरैबायदि बोरैबा औरा सोरनिबा मबाइलावसो नुदों आं गोसोआनो बोरैबा मोनलायखादोंलै नोगोद आफसुस निफ्राय नोंनिया दानि गदाया हाबा जाखानाय ना हाबा जायोमोन निउखानो ए सेकेन्ड हेन्ड नङा ए दांलाय सेकेन्ड हेन्डसो सानहरदोंमोन लाय ब्रेन्ड निउखानो आच्छा हाइ फाइलै निफ्राय बेसेबां बैसोनिखौ मोनानो आमाय ए बुंनो हाले लाबो 30 40 35 आइडिया आमाय नोंनि बिदिनो ने 30 35 होलाथ' सिख्लाखौ मोनखाबायद्रा नों आमाय आंनिसो गैया सासेबो आमाय गैया आंनिया दाबो ब्रेन्ड निउरा ने आमाय आं माबायाव दंमोन आमाय बेंगलर मुम्बाइआवसो दंमोन दा नों औ एसेयावनो एसे लेट जादों आला मोनजाफैनायमोन आं र' खय थारिखआव हाबामोनलाय आमाय 24 25 26 आं 26 आव फैदों 24 आव जादोंला नोङो आयै सेस साननै सानथामल'मोन ने आयै मोनजाखानायसोमोन आंबो जा आफसुस थादोंरा होनब्लाथ' आनैयाबो अनखायो दा थिगखोना जेबो दुखु सुखु इदि सिगां माबा हिनजाव दंखायोमोन फिसा दंखायोमोन जेबो माबा गैखाया दा बेफोरसोब्रा ने संसारा आमाय देरा अनलायनाल' जानांगौद्रा ने आमाय दे होनलालाय मावबाय थादो आमाय औ दे नै गुमैयाबो जोङो बोरायबाय उफाय गैया मावफैबाय नै खामानि गुमैयाबो जोङो औ जाया औ नंगौ नै जोङो फंबायफ्रा खुन्थिया सैगासिनो नै जाय फाराफारि मावोलै आंल' मावालै आंनि भिडिअ खालामग्राल' आंनि फंबाय दंखायो नै जोंनि आदा नेरसोनाबो जोंनि बैनायाबो नै ओइ बिनाय माला हिनजाव लानाय रा नोंलाय नंगौ बोसोरब्रैसो दंबावो थानो हायो नै इदि हारसिंनो बिदि मावनांगौ जाहैबाय ने फैनायनो गोसोथोनाय दंना गैया
dong dongnya. मबे साइडनिथोरा Mari tanya nih. मा साइड सानजा सोनाब साहा खोला Kalau nih bukan sini. भुटान होद गंगारनि सन्देरनायसो नामाब्रा जारुरुनो Kasimo. हागोरा दे ओइ बा नोंलाय माला हिनजाव लानाय लानांगौराबा थाबै लादोलै नंगौ आयै इदिसो आयै थालिर गायजानायलै नोंसोरो थाबै लाला नोंसोरो थालिर गायजागोन थालिर गायजागोन खबरदार औ नैयावबो सासे दङ ओइस नै जोंनि आदैयाबो गैले बोरायबाय आदै आयै जों बायदि सेंग्रा जानो लुबैना लुबैयारा नोंसोरलाय दालाय बोरायनानै नंगौ मोनजोबखाबाय साफा मानसिफ्रा मासो बुजिनायसैलै माने मोदोमफ्रा मावजोबबाय आरो मोनजोबबाय मावनो हाले माबा माबिखौ बुजिनो नाङा नोंगौ बुजिफ्रा बुजियालै कमेन्टआव गलाल' हरनायो सोरबा কি হইছে এন্ড আমার ভুল হইছে আচ্ছা আচ্ছা ঠিক আছে এই হারে মাवगासिनो दं रायजोफोर नै जुजु जाजानो खुन्थिया दोग्रा दोदों बोरायलाबो मावो औ इसोरनि आशीर्बादलै इसोरनो नै ओरै ग्रोननो नै खुन्थिया दोदों माखासे औवा लायदों दानदों नैयाव हासार लाबोबाय लेने ओरैहाय हालेवनानै याव हाइजें गायसिगोन आरोखि ना नै ग्रोनल' आरोखि ना नै सिंखावगासिनो दं दोगासिनो दं मावग्राफ्रा मावगासिनो दं नै दायो आङो लास्टआव मिन्टुजों फैबाय आङो मिन्टु सारजों खामानि मावगासिनो दङ नै माबायदि मोनदों रायजोनि खामानि मावनानै बरिया आच्छा मा मोनजाखो रायजोनिहा ओंखाम दंना गैया दिनैलाय गैयानो आच्छा ओंखाम गैया साहालाय बेक्ति लोंबाय माने एसे खस्थ'बो जादों नालाय देग्लाय दामनाय देनाय बायदिसिना लायबाय आरो वाल होबाय साखा बिसिनि 10 थाखा 20 थाखाल'सो थाङो मा टेनसन ने मिन्टु सार जेबो नङा बांसिनसो होगोन इसोरा आच्छा बेनिफ्राय खबर सबर मोजां दा नोगोद मावो ना मारा नोंलाय मावनाया दैखर आंनिहाबो दांखल दैखर जावनांगौरा औ आं रिं बायग्रोनि दै र' दे होमबा आयावनो आं फोजोबनाय जाबाय दै भिडिअखौ दिनैनि भिडिअखौ बयनिसिमबो नायग्राफोरनिसिम थेंक इउ स' माच अके बाय बाय होनलालाय